खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बाक्सानि सालबारियाव आसुनि 10 घन्टानि उखैहाब सोमावसारनाय हाबाफारि। बङाइगावआव रायजो बेंगिरि गुलाब चन्द्र काटारिया। 150 मेडिकेल कलेजआ बन्द जाफिननायनि लामायाव, गं 40आ गनायथि गोमाजाखाबाय। अमित शाहआ मणिपुरनि रायजो राजाखौ गोजोन थासारि लाबोनो खावलायदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसुनि खावलायनाय बायदियै बाक्सानि सालबारियाव आसाम सरकारनि बिमानि राव बिजोंनि हेंथायै थांखि लानायखौ बोखारनांगौनि दाबिजों 10 घन्टानि उखैहाब सोमावसारनाय हाबाफारि लादों आसुआ। सालबारि महकुमानि मक'नि मोखाङाव सालबारि फरायसा आफाद, गान्धी आन्चलिक फरायसा आफाद, मानास आन्चलिक फरायसा आफाद, सापागुरि खख्लाबारि आन्चलिक फरायसा आफाद आरो जाला आन्चलिक फरायसा आफादनि जथायै बानजायनायाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। आसुआ दिनै सिरि मोनबाय, सिरि मोनगोनानो। आसाम सरकार हाय हाय, हिमन्त बिश्व शर्मा हाय हाय, बिजेपि सरकार हाय हाय, डक्टर रनज बेगु हाय हाय, आसु जिन्दाबाद बायदि स्लगानजों गोमसारहोदों सालबारि महकुमानि मावख'नि लांगोनायाव। खौरांनि गेजेरजों फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा बुंदों दि बेयो सरकारनि मोनसे फान्दायनाय। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया सासे फुथुलासो। आसाम सरकारनि बिमानि राव बिजोंनि हेंथायै लानाय थांखिखौ जेब्लासिमहालागै बोखारनानै होआ अब्लासिम आसुनि बानजायनायाव गिख्रंथाव सोमावसारनाय जागोन होननानै हुमखि होयो। दिनैनि बे उखैहाब सोमावसारनाय हाबाफारियाव गोजौआव मुंख'नाय आन्चलिकजों लोगोसे जिल्ला आफादनि माखासे दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। आसामनि गुबुन गुबुन सोरखारि आसनिफोरखौ जायगानि खुंथाय आरो बङाइगाव जिल्ला खुंथाया एबा बिफानफोरा माबायदि मावफुंदों बेखौ सुग्रोमनो थाखाय रायजो बेंगिरि गुलाब चन्द्र काटारियाया आफां आसामनि बङाइगावआव दावबायफैदों आरो नायबिजिरदों। बे बिथिङाव रायजो बेंगिरि गुलाब चन्द्र काटारियाया गासैबो थिगैनो दं आरो मोजाङै मोजां मावफुंजादों होननानै फोरमायदों। दुलाराय भारतनि गुबुन गुबुन रायजोआव गासै गं 150 मेडिकेल कलेज हस्पिटाला बन्द जाफिननायनि लामायाव। आसाम, सोनाब बंग, त्रिपुरा, तामिलनाडु, मध्य प्रदेश, पान्जाब, गुजरात आरो पुडुचेरीआव गासै 100निबो बांसिन मेडिकेल कलेज आरो हस्पिटाला खैफोदनि लामायाव दंफैसै आरो नेशनेल मेडिकेल कमिसना इंगित होदों। अदेबानि गं 40 मेडिकेल कलेज आरो हस्पिटाला थोजासे फोरोंगिरि, फेकाल्टि आरो नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलियैनि थाखाय गनायथिखौ दानजाफिनबाय। नोजोर होनो गोनांदि सावस्रि मन्थ्रि मनसुख मान्डभियाया बेफोर मेडिकेल कलेजफोरखौ नायफामग्रोबावगोन होननानै मिथिहोदों। दुलाराय भारतआव थांनाय 2014 मायथाइयाव 387 मेडिकेल कलेज दङमोन, नाथाय दा 2023आव गासै 660 मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल जाफैबाय। बेनि अनगायैबो गं 22आ इन्डियान इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स दङ। मणिपुरनि हारियारि दाङाबाजि आरो दुंहाव थासारिखौ सुस्रांहैनो नाजादोंमोनब्लाबो मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ फेलें जादों। मणिपुरनि गासैबो हारिनि दैदेनगिरि आरो रायजो राजाजों जेंना सुस्रांनायनि राहा दिहुननो नाजानायाव फेलें जादों नखर मन्थ्रि अमित शाहआ। मणिपुरनि गोजौ बिजिरसालिया मेइतेइ हारिखौ ट्राइबेल स्टेटास होनांगौ होननानै रायदान होनायनि उनावनो कुकी, जमी, मारफोरा गिखांनाय फैदों। मख'नो गोनांदि आथिखालाव मणिपुरनि आयेनारि हालोदा जोबोद गाज्रि आरो ट्राइबेल एबा ट्राइबेल नङै मोननै हारिनि गेजेराव गावजों गाव बुथारग्लुंनाय, न' सावनाय, गारि मटर सावनाय आरो फालांगियारि बिथिङाव होबथालायनाय दुंहाव थासारि सोलिगासिनो दङ। ओजोंहाय ट्राइबेलफोरनि दैदेनगिरिया मणिपुराव आलादा खुंथाय नांगौ होननानै अमित शाहनिसिम गोसोखांलाय गथायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।